खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। माखासे सुबुंफोरा बिटिसिनि हाग्रा ओनसोलफोरखौ दानस्रांनायनि अनगायैबो माखासे दुथां सुबुंफोरा जिब जुनारफोरखौबो फोजोबस्रांनायनि थांखिजों खामानि मावदों एबा दुथां खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जाय सनानि मोख्रानि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोला हादोर नाङैनो मुंदांखा, जाय सनानि मोख्राखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव नायनो फैनो थाखाय हादोरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय दावबायफैयो, बैबायदि सनानि मोख्राखौ गोबां मानि सनानि मोख्राखौ बेबायदि खावनानै लांनो थाखाय नाजादोंमोन सागु दुथां सुबुंफोरा। आरो बे सागु दुथां सुबुंफोरनि गेजेरावनो जोंनि बर' सुबुंफोर दं। लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय बांलादेशनिबो थागिबि बे समाव बे सनानि मोख्रा खावनाय समाव हमनो हादों रुनिकाटा फरेस्ट ओनसोलनिफ्राय। थारैनो बे समाव हाग्रा बिफाननि बिटिसि हाग्रा बिफाननि मोनसे गिदिरथार जाफुंसार होनना बुंनांगोन। रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय जा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि आयना होननाय मोनसे हादान ओनसोलनिफ्राय बेबायदि सनानि मोख्राखौ खावना लांनो थांनाय समावनो बे समाव सागु दुथां सुबुंफोरखौ खानो हादों। आरो सागु दुथां सुबुंफोरनि गेजेराव बांलादेशनिबो थागिबि, लोगोसे वेस्ट बेंगल आरो चिरां बेंटल ओनसोलनिबो जोंनि बर' सुबुङा आखाइ दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। गासै सागु बेफोरबायदि दायनिगिरि सुबुंफोरखौ हमनो हादों रुनिकाटा फरेस्ट रेन्ज लोगोसे सिडली पुलिस थाना बिफाना जयेन्ट अपारेशननि गेजेरजों बेबायदि जाफुंसार खालामनो हादों। गोबां मानि सनानि मोख्राखौ बेबायदि पिन्जिरियाव खानानै लाना थांनो नाजादोंमोन गुबुन मोनसे हादोराव। आरो बेबायदि समावनो रुनिकाटा फरेस्ट रेन्ज आरो सिडली पुलिस थानानि जयेन्ट अपारेशनाव जाफुंसार जायो, जेराव जाय सनानि मोख्रानि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोला मुंदांखा। हादोर नाङैनो मुलुगनाङैनो गोबां रायजोनि सोद्रोमाफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव फैनानै बे सनानि मोख्राखौ नायनो फैयो। आरो बेबायदि सनानि सम्पदखौनो बे समाव माखासे दुथांफोरा नोजोर होदों। नाथाय दुथां सुबुंफोरखौ बे समाव सागु दायनिगिरिखौ बे समाव खाना हादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। आरो बिसोरनो जाहैबाय दुथां सनानि मोख्राफोरखौ खावना लांनानै गुबुन मोनसे हादोराव दैथायनायनि थांखि लादोंमोन।